जोंहा बोरमा फिसा जाबाय मामानि बाहागा आरो मानै दंबावो मानै। आयो, खावसे गुफुर, मासि किउट हनै, मासि मोजां। आयै, देनजार गोलाव गोलाव आथिङा हनै, बाप्रे, मासि मोजां। ओइनै माबाया गजोबाखैनो फुला। आयै, welcome to our family. ओइ, बोरमा नायफैदों जोंहा, बोरमा नै इथिं आरो इथिं मानै दङ नै। बिसोर मानैयाबो जाहां जाहां। बे आंनि, बेयो एडविननि। एडविन बिफाना गैया, जोंनिसो। नैबे मामानि दायो फिसा जानाया बिराद मोजां। बोरमाया गासिबो लोमजाजोबदों। बेबो लोमजादों, बिब'आबो लोमजादों, बिबैबो लोमजादों, गासैबो लोमजादों। बेखौ लाग्रायानो गैया, बेखौ लाग्रायानो गैया। दिनै बिब' फैबासो। नै दाखालिनि बाराव बे दालाया बायबाय जोंना लोगोफोरनि। नालाय मानसि थानोबा मा जागौमोन दे। दाबो ब्रेकफास्टखौनो मोनजायाखै जोंहा। दाउदै एवना जानोसै ना।